बाबाबो गवा हाथारलासो आं सानफ्रामबो खामानिल' सोरांनायनिफ्राय मोनासिम बानायबो मोनथिया माबो मोनथिया मा जालायखो बेहालाय गावल' मावनांनाय बायदि फेथेर फेथेर बखिबाय थानाय ओरै फै बेखौ थिखोनि मावा माथो आं हारसिं मावनो हाया नोंहा आंहा बेखौबो मावनांगौ बेलाय फैयाबो मुङाबो दा फाफर मोनजानो लुगैदोंलाय बे हिनजावा आंजों बे हारसिं थिखोनो हायैखौ नुवाखै नामा नोंलाय ओरै जाया जालांबाय ओरै हमफै गोख्रै गावखौल' मावदों बायदि मोनदों बियो अहंखारमार ना नोङो अहंखारमार खोथाखौनो मानिया नामा नोङो गोख्रै हमफै बाव गोख्रै हमफै गावल' मावदों बायदि मोनदों बियो गोख्रै थिखो दे आं थिखोनो हाया होनखाबाय आं थिखोनो हाया देलायनायल' मानसि आं हाया होनखाबाय आं हाया फेथेर आं थिखोनो हाया मानसि लानानै मावनो हाया नोङो आं थिखोनो हाया एथ' गिलिर लिंनानैलाय मानसि आं थिखोनो हाया आं थिखोआ नायै बेदरै सानसे मिरामिसबाथाय नोङो रागा जोङो खाफाल खेबलायलायो नोङो बेखौनो बोलो होनो हाया जाबाय आं हाया मानसि लिङै आं मावनो हाया नै बांद्रायबा आंना नै हा हिनजावा थांमारदोंसै नोङो नै आंजों नै आवखौबायसो नै मोनगोन नों आंजों सानफ्रामबो रायनायल' हाथारला आङो मावबाबो नामानो गैया बेसे मावबावनांगौ मानसि लानानै मावनो हाया नामा नोङो गोदोबा मैला नांसि अनसोगारोमोन दाना खालि खामानिल' मावबाबो नामानो गैया दा रागा जोंबा न'आवसो थांनानै थायलायगोन आंना नानि फैद' जों थांसै जोंहा थांसै आबैनाव फैद' जोंहा आबैनाव थांसै बाबाया रायबाय थायो आबैनाव थांसै दे जोंहा आबौनाव बाबायानो रायबाय थायो ने बा आबैनाव थांसैथ' आबैनाव थांसै दे मादे बाबाया रायबाय थायो दे मादे जोंहा आबैनाव थांसै दे बाबाया रायबाय थायो दे मादे सना दे जों थाला दे थां नोङो थां जै थांबाथाय फैनो मोना नोङो थांल' ना नोङो फैनो मोनखाया नों थांबाथाय नाङा नोंखौ सालि थांग्रोल' ना नोङो थांग्रोल' एसे एनैल' खामानि मावनांनायखौनो खारांलायदों ना नोङो दा फैखासैबो नोङो सालि दा रागा जोंबा थांगैगोनसोबो आं न'आव थांसै दे मादे बाबाया रायो आबैनाव थांसै दे सना दे आयै न'आवनो रावबो गैया नामा बहाय थांजोबो बिसोरलाय रावबो गैया न'आवनो मा जालांगोन दे आंनि जिउआव मानो बिदि जायो दे
आब' बहा थांखो बेलाय? नै माला फैया बेलाय? हांमा आब'आलाय? नै हांमा ए मादै फैदों? नै माथो गाबदोंसो? माथो जादों नोंहा हांमा? जेबो जायाखै मादै, गाबाखैना। फै मादै जिराय फै। जिराय मादै जिराय। ओमफ्राय हांमा मालाथो फैस्लाबा नोंहालाय? ओमफ्राय जावैसोआलाय फैफायाखिसै? मानसिफोरखौनो नायनानै माबा नांलायनानैसो फैनाय बायदि मोनबाय आङो। हामाथ' जामारदों। माबा जाखाथारदों बिसोरो। गैया फैयाखै मादै, खामानि मावबाबो नामानो गैया, नांलायनानैसो फैदां। मावबाबो मावाबाबो बे हौवाजों नामानो गैया। जासिनथारलाहाय मादै, दाना एसे एसेयावनो खेरें मेरें रागा जोंग्रा जाबाय, दाय जाग्रा जाबाय। सिगांबा अनसोगारोमोन। रागा जोंबा थांफिन गारनायसो नङा आङो। बेसे रायजाबाय थानो, सहायनोनो हाथारला आङो। थोद जाम्बि बिदि सानलाबायो नामा? हामा रायजो जाफुनायाव बिदि सानलाबायनो नाङा। गोदोबा नोंसोरो देरस्लाबा बुंस्लाबा हाखु दाखु हाबा जाबाय, दासो बिदि बुंबाय नोङो। बेबायदि साननायखौ गारनांगौहाय। बिदि साननो नाङा। बेबायदियावनो मेरला गोदाव सोराव जाबोबाय माखासे लाइमोनफ्रा। बेफोरबायदि साननायखौ माब्लाबाबो लाफानो नाङा। बेफोरबायदि साननायखौ गोसोआव माब्लाबाबो लाबोदावनो नाङा। बेबायदि सानफ्लाबैयावनो मेरला खस्थ' मोननांबोबाय मानसिफ्रा। थेवबोहाय मादै, जोंना बाराद्रायथारो। एखनबा गुबुन दाबसे जायगायावसो थांनानै थाहैनो गोसो जाद्लाबायथारोहाय आङो। आयु मा गिलु फालु अननाय गैयि अन्थाइ बिखासो बेलाय। जाल' सासेल' फिसाखौनो नागारनानै गुबुन जायगायाव थांनोसै? हामा दे बिदि साननायखौ गार नोङो। नै आंहा बावलायलांबायसो। हा बहाथो थांमारदोंनो नोंसिनि आब'आलाय? सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दंमोन, थांथारनांगौमोन। जानोहाय आंबो लोगो मोनफैस्लाबाखिसै। बहा थांदोंथाय, रावबो गैयामोन। सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दंमोन, थांथारनांगौमोन। थाथ'दो दे बिदिबा। बांद्रायखौ सुखुवा, माथाखौ होनानै फायजागोन। रावबो गैयियाव बे दाउआबो थांखिनानैसो जाथारगोनलै आं बान्दाखौबा। हाब आदा हारसिङैलाय माथो दावराव दावसि जाबाय थाखो नोंलाय? जिराय। हाब आदा हारसिं मा दावराव दावसि जाबाय थाखो नोंलाय? बाजैयालाय बाजैया? नोमबाजैया खामानि मावनो बानानै खालांबाय। मानो? माइ दिखोनो बानानै सबायखौ मारा होबाय आङो। मारा होनायाव दाउआनो एरसारबाय थायो। देना जागोन आं, रावबो गैखाया। हाब मानो खालामखोब्रा आदा, मा जायामोन? नोमबाजैया फाफर होनो नागिरनायाव आं खालामग्रोनायखौ नुवाखै? नङाबा थिगसे मोनगौमोन बे आंजों। लोगो लानो खामानि मावजानो लुगैयो। ओरै नांगौ ना फंबाय, ओरै नांगौ। ओरै नङाबा मा खामानि आं लिंबोनो हानाय मानसिखौलाय? हनै सबाय मारा होदां, दाउआ खामानि फेहेरबाय थायो साला। बे दाउखौ आङो हिनजाव गैयियाव आराम एवनानै जागोनब्रा फंबाय बेखौ। हाब माथो जालायबाय थायोब्रा आदा नोंसोरलाय? एथ' मोजां हिनजाव मोनबोबाय नोङो आदा, एक्ट्रिस बायदि, महरावबो मोजां, एक्ट्रिस बायदि, आखलावबो मोजां। थानि खालामबाय नों बेखौनो। जायालै नोंना। मोजां, महरावल' मोजां नोमबाजैया। होद एसे एसेयावनो नांलायनो नाङाब्रा आदा, गोसोआ बोरैबा मोनो। हा मालाथो लायफिननांगौ जाखो? लायफिननो दस्रा लामासो लाबाय आङो। गाव फैबा फैबाय, फैयाब्ला नै बियो। जिखुनु आं बायदि दाजालै फंबाय, एसे सानलायनानै महरजोंल' दालालै फंबाय, एसे थाथ', आंबो बेखौ एसे एरैनि। मावग्रा फिसाइ मोनब्लाबो
मावैनि दाय जायोलै फंबाय हिनजावफ्रा माबा एसे खामानि गोरा थिनबाथाय जा रागा दिन्थिबायो खालि देलायनायल' टाइम थाङो साला खालामबाय नों बाजैया थांथोंसै दाउजों सबायजों जानांगौ आंहा हिनजाव गैयियावनो बे समावनो गोसो बायदि उदां उदां थानां सालियाखौ माला फैयो फैथों फैबा लागोन फैयाबालाय आङो बे सालियाखौ